और प्रेस मीट खाइनायनि रिजन एबा कारन ओंखाय फाइनाय 17 फेब्रुवारि 17 तारिख जों जत सारा त्रिपुरा सारा डिस्ट्रिक्ट जत डिस्ट्रिक्ट कमिटी जे जागा दं सिनि पलिटिकल डिस्ट्रिक्ट सिन त्रिपुरा मथानि जत डिस्ट्रिक्ट न जों डेपुटेशन रुनाय डीएम ऑफिस अमनि रिजन ओंखाय सिनि विलेज कमिटी इलेक्शन न तई जों डीएम नि थ्रुति गवर्नर नि थानि डेपुटेशन रजांनाय अमनि से सिगां जों गवर्नर नि थानि कायसे लेटर मानि अमनि बकुनु रिप्लाय सकबायाखौ होनैनो अ डेपुटेशन जों 17 तारिख खायना थां दं ताइ जों साइमनो थानाय 4 तारिख जों गवर्नर नि थानि सिनि प्रेसिडेंट सर कायसे लेटर रजाक अमनि रिप्लाय सकबायनि बागैनो अ डेपुटेशन जों 17 तारिख खायनाय जत सारा डिस्ट्रिक्ट डीएम नि थानि ताइ जों अ विलेज कमिटी इलेक्शन इंयां तमनि तम रिजन अ साइमनि बागैनो जों अ डेपुटेशन कारण कि जोंसिओ इंडिया नियासो कतर कतर स्टेट इलेक्शन नङै दङ अक एसेंब्ली इलेक्शन रो ओंखाय अ विलेज कमिटी इलेक्शन तांगि इंया आं दं तम कारण तम रिजन अमन बागैनो जों अ इलेक्शन ओं रनानै बागैनो जों अ डेपुटेशन रनानै थाङै दङ अ 17 तारिख ताइ आं मीडियानि तै आं जत सिनि त्रिपुरानि TWF नि ते YTF नि आदं रंना आं कयनाय अ जे डेपुटेशन अफ पार्टिसिपेशन खायना बागै हामबाय डेपुटेशन जर लायो ना ब्रक बिसाका के थाना बखरन खथा खथा ना बम हाइकर लायो जों कोविड प्रोटोकॉल न मानिबो अ कोरोना जे बीमार अ जे रेस्ट्रिक्शन रकमनि अमन मानि न डिसिप्लिन वे अन संग्रनाय जों लिमिटेशन नारगिन अ डेपुटेशन जत डीएम ऑफिस संग्रनाय हामबाय